खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 13 जुन 2023 बाराय जायो मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामाव सासे बिजेपि हानजानि आइजो दैदेनगिरिखौ बुथारना गालांदों। आसामनि गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय सलपारा कृष्णाय साखाथिनि राजा लामायाव बिजेपि हानजानि सासे सिनियर आइजो दैदेनगिरिखौ सोरबा स्नेमनि दुथां सुबुंफोरा बुथारनानै गारना गालांदों। गिबियाव बेनि गोथै सह'खौ लकेलनि मानसिफोरा नुनो मोननानै पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसा जाथायसालियाव फैनानै गोथै सह'खौ बोखांनानै पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जादों। नाथाय बे आइजोखौ सोर बुथारखो, मानि जाहोनाव बुथारखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै एबा गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बुथारजानाय बिजेपि हानजानि दैदेनगिरिनि मुङा जाबाय जनाली नाथ, गवालपारा जिल्ला बिजेपि हानजानि सेक्रेटारिमोन। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय उल्टापानि सलपारायाव आयेननि बेरेखा हाग्रा सिफायनानै थाफैनायफोरखौ आसाम सोरखारा एभेक्सन खालामनो थाखाय नायगिदिंफैनायनि उनाव बे जायगाखौ थाबैनो एभेक्सन खालामनाय जासिगोन होननानै एमएलए रलेन चेस्टारी बिथाङा रोखा बुंथिदों। त्रिपुरानि धर्मनगर रेलबादेयाव बांलादेश हादोरनिफ्राय आयेननि बेरेखा भारतआव उदाङै बेरायफैनाय 7 बांलादेशिफोरखौ गोख्रों सिग्रोमनानै रैखाथि हानजाया एरेस्ट खालामदों। हमजानाय बांलादेशिफोरनि मुङा जाबाय राफिकुल इस्लाम, साफिकुल इस्लाम, साइफ आली, मुमताज आख्तार आरो राजिना बेगम। बर' हारिनि गेजेराव गोदानै हाथियार लाग्रा आफाद BLA मुंनि आफाद जोनोम जानाया जेबो ओंथि गैया। दिनै BLTआ BTC ग्रेप्तार खालामबाय आरो NDBआबो BTA ग्रेप्तारखौ खालामलांबाय। जायफोरा हाथियार लानानै सोमावसारदों बिथांमोना मोखां सायर जानांदों। BLA मुंनि आफाद दानाया नंखायबो जानो हागौ आरो बिसोरो बे आफादखौ दानानै रां दाबि खालामनाय, सोरखौबा हुमखि होनाय, सोरखौबा हाथियार देखायनानै लुथिनाय आरो बायदि बायदि खालामनानै थासारिखौ दुंहाव खालामगोन होननानै एबसु आफादनिफ्राय खोरोमदाव औवारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। गुवाहाटी नोगोरमानि साखाथियावनो थानाय USTM साखाथिनि पेट्रल पाम्पनि उल्था साइडआव 9 माइलाव सासे 46 बोसोर बैसोनि सुबुङा गंसे बाइकजों थांबाय थानाय समावनो लामा ससेयाव हरखाबै गंसे डाम्पार गारिजों सौजानानै जाब्रबथाय जानानै जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय किलिं मुकिन, खानापारा मेघालयनि थागिबि आरो जाथायखौ खालामखांनानै डाम्पार गारिया जाथायसालिनिफ्राय खारखोमालांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। मैया फुंनि 8:30 रिंगासो समावनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि गामियाव सिखाजों दाननानै बुथार नागिरनाय जाथाय जादों। नाथाय दानजानाय सुबुङा थैथारासै। पदामिनि थागिबि नुर महम्मद मुंनि सुबुंजों साइद मण्डल आरो बजुल हक मुंनि बिफा आरो फिसाज्ला सानैया थांनाय गोलाव साननिफ्रायनो नांलाय खमलाय खालामबाय थायोमोन। बेबायदिनो मैया फुङावबो नांलाय खमलाय जानायाव नुर महम्मदनि न'खरनिफ्राय बजुलनि न'खराव थांनानै रायलायनो थांनायाव बजुल हकआ साइफुल इस्लाम मुंनि सासे सुबुंखौ गोबौ सिखाजों गाग्लोबनानै गोब्राब जखम खालामदों। दा बे जाथायनि सायाव क'क्राझार पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय दै गुदुङाव सासे दुथां सुबुङा आसाथि बसुमतारी मुंनि सासे आइजोखौ थांनाय मोनाबिलिनि 7 रिंगासो समाव खर' बाहागोआव गुलि गावनानै खारलांदों। बे समाव आसाथि बसुमतारीखौ चिरां डिस्ट्रिक्टनि सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। गुलि गावजानाय सुबुंनि मुंखौ अजय मुसाहारि होननानै मिथिनो मोननाय जादों आरो अजय मुसाहारिखौ आसाम पुलिसआ एरेस्टबो खालामनाय जाबाय। रिपर्टनि बायदिब्ला अजयआ आसाथि बसुमतारीनि गलायाव थांनानै सिगारेटखौ बाखि बिदोंमोन। नाथाय आसाथिया सिगारेटखौ बाखि हरनो हाया, सिगारेटआ एसेल'सै, गाबोन फुङाव फाननांगौ होननानै बुंनायनि उनाव बिसोर सानैनि गेजेराव आसाथिनि फिसाय आरो बे अजयनि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव अजयआ न'आव थांनानै हाथियारखौ लाना फैनानै बे जाथायखौ खालामदों। बे समाव अजय मुसाहारिखौ पुलिसआ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।